खुलुमबाय सार। खुलुमबाय। बे समाव नुनो मोनदों जे मोनसे नटिस ओंखारदों जे लक सभायावबो बर' रावजों मोनसे बिबुंथि लानो हानाय जे मोनथाय पार्लियामेन्टआव बे मोनथायखौ नुनो मोनदों गासै मोननैजिनै जे लेंगुवेज बे लेंगुवेजफोरखौ बेवहाय नुनो मोनो सार बेनि सायाव मा फोरमायगोन सार? औ लक सभायाव 22टा 22टा जि जोंनि एचएडनि लेंगुवेजफोर दङ। औ बेहाय साइमाल्टेनियासलि मोनसे इन्टारप्रिटेसननि मोनसे राहा बेनि गेजेरजों बर' रावाबो बेवहाय जायगा मोनबाय। दा सिगाङाव जोंना 9 सिडुलाव हाबदोंबाबो जोङो बाथ्रा बुंनो थाखाय सिगाङाव बुंनायनि साननैसो सिगां बा सानसे सिगां जोङो नटिस होग्रोनांगौ जायोमोन जे आं बर' रावजों बुंगोन होननानै। नाथाय बियो दिनैहाय बिदि बुंना नटिस होनांगौनि बाथ्रा गैला। जायखि समावनो डाइरेक्टयै आं बुंबानो बे साइमाल्टेनियासलि बिभिन्न रावाव बियो इन्टारप्रिटेसनाव थांगोन आरो बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा। आरो बियो लकसभायाव दा जाबाय। बेजों लोगोसेयैनो जों बुंनाय लोगो लोगोनो बेवहाय बर'नि माखासे खामानि मावनो थाखाय खाबु मोनगोन। लकसभानि सिङाव सेक्रेटारिनि सिङाव इन्टारप्रेटर नांगोन, बेखौ मावनो थाखाय मानसि नांगोन। 22टा लेंगुवेजाव जेसेबां माने प्रसिडिं जागोन पार्लियामेन्ट बे प्रसिडिंफोरखौ बर' रावावबो दा दास्लायजोबगोन। दा बेनि थाखाय खामानि मावनो जोङो मानसि नांगोन। दा बेहाय जोंनि बर' राव गोरों मानसिफोरा पार्लियामेन्ट सेक्रेटारियाव खामानि मोननायनि मोनसे खाबु फैगोन। बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा। आरो लकसभा आरो रायजोसभायावबो बे थासारिया दिनै जोङो मोननो थांगासिनो दङ। सोरबा जों मोनबाय आरो दा बेनि अनगायै गुबुन रावफोर जों बेवहाय नुनो मोनदों नटिस हिसाबाव गुबुन रावफोर जेरै नेपालिफोर दा बिसोरो बे मोनथायखौ मोननो हायाखै नामा? बे 22टा लेंगुवेजनि गेजेरावहाय नेपालियाबो दंमोन आरो नेपालिया बे बेयाव फैथ'वाखै। बिसोर नेपालिनि बुंनोबा नटिस होग्रोनांगोन आरो बे मोनसे थासारि दं। हयथ' बेयो उनावहाय जागोन बिसोरनाबो। खिन्थु दा नैबे जोंनि बर' रावखौ बुंनो थाखाय जों खुनु नटिस होग्रोनाङा। जायखि समावनो नों बुंनोबा बेखौ बुंनो हायो आरो बेखौ साइमाल्टेनियासलि बियो इंराजियाव सोरबा खोनासङोबा इंराजिनि खोनानो हागोन। गावनि भाषाजों जुदि सोरबा खोनासंनो लुबैदों बियो गावनि भाषायाव लांनो हागोन। हिन्दीयावबो बे खोनासंनो हागोन, तामिलावबो खोनासंनो हागोन, बे मालायालामाव खोनासंनो हागोन बे। दा बेबायदि मोनसे थांगोन आरो साइमाल्टेनियासलि मोनसे ट्रेन्सलेसन बेबस्था जाबाय आरो नों तामिल बुङोबा नों इंराजिनिबो बुजिनो हायो, इंराजिनि बुङोबा आं बर'निबो खोनासंनो हायो। बेबायदि मेकानिजम मोनसे बेवहाय जाबाय आरो दा बे माब्लानिफ्राय जानाय बे गनायथि? नैबे लकसभायाव नैबे साइमाल्टेनियासलि ट्रेन्सलेसननि जि बेबस्था बर'खौ लाफानानै बेयो देग्लायनिफ्राय जादों। माने थोंजोङै बुंनो हानायनि जि सुबिदा बे देग्लायनिफ्राय जाबाय आरो नैबे सेसननिफ्राय जाबाय। थ' फोरमायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय। दा जोबथियाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों। दा बेनि गेजेरजों बर' हारिनि थाखाय मुलाम्फाया मा जागोन सार? मुलाम्फायाथ' जोंथ' जाथि हिसाबै गावनि राव रायलायो। बर' रावखौ जोङो 90 फारियाव सोनो थाखाय जोङो आन्दलनबो खालामबोबाय। राव हारिमु थुनलाइ लानानै जों थांनो लुबैदों। जोंनि आन्दलनानो रावखौ लानानै आन्दलन खालामदों। दा बेखौ जोङो भारतीय राव महरै जों दिनै जायगा लानो आवगायनो हादों। पार्लियामेन्टआव जुदि गावनि रावजों बुंनाया बे जोंनि थाखाय बेसेबांबा गोग्गाथाव बाथ्रा। नंगौ। आरो दिनैहाय जोंनि बे रावखौ भारतनि मानसिफ्रा दिनै बुजिनो खाबु मोनसिगोन। ओंखायनो बे जोंनि जे आन्दलननि जे मोनसे गुबै जाहोन बेखौ जों दिनै दा मोनफुंनो हाबाय। आरो आं सानो जोङो गावनि रावखौ लाना बयबो गोग्गानांगौ। जोङो बेखौ बुंनांगोन जेरावबो, जों बेखौ लिरनांगोन जेरावबो। आरो दा मोनसे एप फैगासिनो दं सारा भारतआव साइन्स एन्ड टेक्न'लजिया फैनाय लोगो लोगोनो नों जेरावखि थाङा खालि पार्लियामेन्टल' नङा, नों दिल्ली, मुम्बाइ, चेन्नाइ जेरावखि थाङा मानो नोङो जुदि बेवहाय सेमिनार सोरबा गानोबा नोङो इंराजि रोङाबाबो बेवहाय खुनु जेंना गैला। बेवहाय नोङो बर'निनो बुंहैनो हायो। दा मोनसे एप दिहुनदों, नों बर'नि बुंनाय लोगो लोगोनो साइमाल्टेनियासलि गुबुन गुबुन रावाव बे ट्रेन्सलेसन जालाङो। बे बेबस्थाया दंसै दा। गतिके जोंनिया मा जादों गावनि रावखौ बुंहैनो थाखाय आख' फाख' मोनो। आरो दिनै गावनि रावखौ बुङोब्लाबो खायसे मानसिया बुङो बे रावखौ सोर बुजिनो। बेबायदि मोनसे गोसोनि दुरबलथाया दंबाय थायो जोंनि हारियाव। बेखौ जों गालदाब गारनांगौ। हानायमानि गावनि रावजोंनो जों फोरमायनो नाजानांगौ। आरो गावनि रावखौ गाव बुङाबा सोर बुंनो।
आरो बेखौ नोङो बयबो बाहायोब्लासो बेखौ रायलायोब्लासो दिनैहाय जोङो जोंनि बे रावखौ जों जौगासार होनो हागोन बे बाथ्राखौ जों बयबो बुजिनाया मोजां आं दाख्लै पार्लामेन्टआव बुंबाय बेखौबो लानानै गोबाङानो बायदिसिना बाथ्रा बेवहाय बुंनायखौ आं नुनो मोनदों जे पार्लामेन्टआव बर' रावजों बुंनायखौ सोर बुजिनो होननानै दा बेफोर माने गोजोनथाव बाथ्रा नङा आरो थुलुंगा होनांगौ बयबो गावनि रावखौ बुंनायाथ' बेवहाय आरो उन्दै जानायनि बाथ्रा गैया जों बुंनांगौसो नंगौ आं नुदों माने पार्लामेन्टआव गोबाङानो गाव गावबागाव रावजों बुङो आरो जोङो सरकारखौसो मिथिहोनांगौ बेवहाय सोर तामिलखौ बुजायनांगौ सोर हिन्दी भाषिखौ बुजायनांगौ बेथ' आंनि उद्देश्य नङा आंनि उद्देश्यआ जाबाय आं सरकारखौ फोरमायनांगौ जोंनि बर'नि जेंनाखौ जों सरकारनो फोरमायनांगौ आरो सरकारनो फोरमायनायनि जे मोनसे थासारि बे आंनि रावजोंनो आं बुंनो हायो बेवहायथ' आरो गावनि रावखौ बुंबा गुबुना बुजिनाय नङा बे सिन्थाखौ लानानैथ' खामानि मावनाया थिग नङा होमबा गतिके जों जेरावखि थाङा मानो गावनि रावखौ जों बयबो मर्यादा होनांगौ आरो जों बयबो बाहायोब्लासो ना बेखौ बयबो बुजिनो सेस्था खालामगोन दा नों जुदि रायलायाबा बेवहाय बे रावाथ' बेयाव थांनाय नङा दाइनथि फारियाव मोनदोंबालाय मा जादों बेवहाय जोंहा दा जिखिनि दा जोङो पार्लामेन्टआव जों बिदि बेबस्था होदोंबालाय मा जादों बेवहाय जुदि जोङो बाहायाब्ला बेवहाय जुदि नोङो बर'नि जुदि रायलायाबा बै बर' रावजों खामानि मोनग्रा मानसिफ्रा मा मावगोन बिसोरथ' खामानि गैयि जागोन नङा गतिके बे गासैबो थासारिखौ नोजोर होनानै जों हानायमानि बर'नि बुंनो नाजादों आरो बे बाथ्राखौ लानानै बयबो निश्चय बुजिगोन आं सानो आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव बिसोर जेबो जानो नाङा आरो जोङो गावनि रावखौ लानानै बयबो गोग्गानांगौ सासे नोंथाङा बर' फिसा हिसाबै माबायदि गोजोननाय दं नैबे बिथिंखौ लानानै आंथ' खोब गोजोननाय दङ खारन जोङो निजे बर' थुनलाइ आफादजों थाफानानै गावनि राव थुनलाइनि थाखाय जोङो आन्दलन खालामबोदों गावनि राव थुनलाइनि थाखायनो जोङो थैबोदों दा आङो मोनसे समाव उन्दै समावहाय बेखौ आं नुबोदों गाव निजे आन्दलनाव बाहागो लाबोनो मोनबोबाय दा खाफाला मोजां फैयै फैयै गावनो निजे पार्लामेन्टआव फैनानै गावनि रावजोंनो पार्लामेन्टआव बुंनायनि जे खाबु मोनदों बेखौथ' आं बिराद गोग्गानाय मोनदों आंनि थाखाय बे खोब मोनसे खाफाल गोनां बाथ्रा होननानै आं सानो आरो दिनै बेखौ लानानै जोंनि बर' रावजों रायज्लायग्रा साफ्रोमबो सुबुङा गोग्गानांगौ होननानै आं सानो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय जे नोंथाङा बे समाव गोजोनबाय